लोगोफोर बे समाव नोंथांमोननो मोनसे थांनाय 2019 नि पेपार 2 नि बेयाव ससियेल साइन्स पार्टनिफ्राय बेयाव जेसेबां कुइसन दं बेफोरखौ 100% सल्व खालामना होनो नागिरदों। दा बेयाव नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय, फारि फारि नुलांगोन। दा बेयो मा आरो माबे रोखोमनिफ्राय बोरै जाखो बेनिबो सायाव एसे एनै बुंदेरलांगोन। नोंथांमोनहा बेखौ एक्सप्लेनेसन हिसाबै मोनगोन। दा बेखायनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय जोबजासिम, गोबाव खालामाजासे फैदो। दा बेयो जाहैबाय पार्ट 3 एबा ससियेल साइन्स एबा ससियेल स्टाडिसनिफ्राय फैदों। बेयो जाहैबाय फार्स्टआव कुइसन हिसाबै दङ जोंहा बाहाय नुनो मोन्दों नोंसोर जेरैहाय बे जाबाय बुरन्जी विवेक रत्न बे बिजाबखौ सोर लिरदोंमोन होनदों। बुरन्जी विवेक रत्न बे बिजाबखौ लिरनाया जाहैबाय मनिराम देवान। मनिराम देवान बिथाङा बे बुरन्जी विवेक रत्न बेखौ लिरनाय जादोंमोन। दा बेखायनो जेसेबांनाखि हिस्ट्रि पार्टनिफ्राय बिजाब लिरनायनि सोमोन्दै दङ बेखौ नायनांगोन। नेक्स्टनिफ्राय दङ बाहाय नुनो मोननाय जादों जे गाहायनि बबे समा भारताव गिदिंफिननाय मौसुमि बोथोराव गोलैयो होनदों। मौसुमि बोथोरा जाहैबाय जोंनाव इन्डियायाव गाहायै मोननै दङ। बे जाहैबाय सा सानजा मौसुमि बार आरो खोला सोनाब मौसुमि बार। खोला सोनाब मौसुमि बारानो नाथाय मोननै दङ, जाय एप्रिलनिफ्राय स्टार्ट खालामनानै जोंना जुन जुलाइ आगष्ट सेप्तेम्बरहालागै बियो जोंनाव ओरैजाय सोनाबनिफ्राय फैयो। बेनिफ्राय अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बरा बियो बेक जाफिनो। बेखायनो बेखौ अक्ट'बर आरो गेजेर डिसेम्बर बुंनाय जादों। दा बबेबा लेखायाव मा दंबावो बेखौ नुगोन नोंथांमोनहा, जेरैजाय सेप्तेम्बरनि मिडिल एबा गेजेरनिफ्राय डिसेम्बरनिसिम बियो जायो। बे बाथ्राखौबो बबेबा लेखायाव एबा इन्टारनेटफ्राव मोननो हागौ। दानिया बाव अपसना बेखिनि गैया नालाय, ओंखायनो बे मोनसेयानो जादों माया अक्ट'बर आरो गेजेर डिसेम्बर बेयो। बेनिफ्राय दङ भारतनि सुबुंफोरनि थाखाय गाव बेंथाइनि दाबिखौ गिबियाव दैखांग्रोजेनदोंमोन। माने सेल्फ रुल एबा स्वराजखौ सोर खर' दैखांनानै बाथ्रा बुंजेनदोंमोन होनदों भारत सोमावसारनायनि गेजेराव। बे जाहैबाय दादाभाई नौर'जि बिथाङा। दा बेखायनो दादाभाई नौर'जि बिथाङानो बेनि एन्सार। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव बाहाय दङ सोर आहम राजा कछारी राजाखौ थापिता सन्निता राजानि महराव गिबि महर सोलायहोदोंमोन होनदों। बे जाहैबाय सुहुंमुं राजाया बेखौ सोलायहोदों, थापिता सनिता राजा महरै कछारी राजाफोरखौ मुं खालामजेननाया। बेनिफ्राय दङ बुहुमनि दुलुर बुहुमनि सोमोन्दै, माने बुहुमा जे दुलुर, दा बेखौ जोंनि भारतनि सोर एस्ट्रनमारा एबा बिगियानगिरिया बुंजेनामोन होनदों। दा बे जाहैबाय आर्यभट्ट बिथाङा बेखौ बाहायजेनदों भारतआ दुलुर होननानै। नाथाय बिथाङा साइन्टिफिकेलि बुंनो हायाखै एबा साइन्टिफिकेलि प्रुभ खालामनो हायाखैबा, नाथाय बियो बुंदों आरो। मानो होनबा जोंनाव बै समाव बिथांमोननि समाव साइन्टिफिकेलि एसेबां जौगानाय नङामोन, नाथाय एस्ट्रनमार हिसाबै जोंनाव गोबां जौगादोंमोन। बेनिफ्राय बाहाय दङ टाइटाना गाहायाव मख'नाय ग्रहफोरनि बबेनि ग्रहसा होनदों। बेथ' सनिनि बेयो मोनसे ग्रहसा टाइटाना। दा बेखायनो गुबुन गुबुन शुक्र बा जोङो सोरनियाव मा मुनफोर दङ एबा ग्रहसाफोर दङ बेफोरखौ जोङो नायनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय दङ भारतनि बयनिख्रुइबो बांसिन सुबुं अनजिमा रोजाथि गोनां ओनसोला जाबाय होनदों 4। बाहाय दङ सानजा ओनसोल, सा ओनसोल, सोनाब ओनसोल आरो खोला ओनसोल दङ बाहाय। बे हिसाबै बाहाय सा ओनसोलानो गोलैयो। सा ओनसोला आरो बेयाव स्टेट हिसाबै लायोबा बांसिन डेन्सिटि थानाय स्टेटआ जाहैबाय बिहार। आरो बेनिफ्राय इउनियन टेरिटरि हिसाबै बुङोबा दिल्लीया जागोन। बेखायनो दिल्लीया बेयाव रोजासिन। बेनिफ्राय नैबे स्टेट हिसाबै बा बिहार, बेखायनो बिहारा आरो सा ओनसोलाव थानायखौ बे सा ओनसोलाव बांसिन रोजा होनदों। बेनिफ्राय नुनो मोनदों 38 नाम्बाराव 38आव दङ होनदों गुप्त मुगायाव गिल्डफोरनि गाहाय बबे मोनसे मावबिदिन्थिया थार नङा होनदों। दा बेथ' गिल्डफोरा मोनसे रांखान्थियारि बेबस्थाखौ हमथानानै लाखिग्रा एबा रांखान्थिजों सोमोन्दो गोनांसोमोन। बेखायनो बेयाव दिहुनथाइ आफाद, गिल्डफोरनि बेसादफोरनि बेसेन बेंखनथाइ लाखिनाय, गोबां नोगोरफोराव गिल्डफोरा रां बानायनानै होनाय, दा बेफोर गासै खामानिया गिल्डनिमोन। नाथाय 3 नाम्बारा दङ गिल्डफोरा राजखान्थिनि बिहोमानि थाखायनो राजखान्थियारि खामानिफ्राव गोख्रोङै बाहागो लायो। नङा, गिल्डफोरा राजखान्थियारि खामानियाव बाहागो लायामोन। गुप्तफोरनि मुगायाव गुप्त राजायासो राजखान्थियारि खामानिखौ दैदेनदोंमोन, नाथाय रांखान्थिखौ गिल्डफोरा दैदेनदोंमोन। बेनिफ्राय 39आव दङ फैदो हिमालय हाजोमाया मोनसे मा होनदों अल्ड फोल्ड माउन्टेन। बियो गोजाम थाखोनि देमनाय हाजोमा एबा थोरफो हाजोमा बियो। बेखायनो बियो गोरलैखासो, बयबो मिथिगौ बेखौ। बेनिफ्राय दङ नाम्बार 40आव दङ बाहाय मा होनदों किलिमानजारा मा गाहायनि बबे मोनसे हाजोमानि बिदिन्थि होनदों। किलिमानजारा मोनसे अरगें हाजोमा, भलकेनिक माउन्टेन। बेयो जाहैबाय आफ्रिकायाव दङ। 41आव दङ नोंथांमोना नाय 41आव
41 दङ आगु बैदिक जुगाव पान्चाल कुरु भारत बायदि सोदोबफ्रा मा फोरमायदोंमोन होनदों बेयो जाहैबाय मोनसे हारिखौसो आइडेन्टिफाइ खालामदोंमोन बेयो भारत होनबा बबेबा मोनसे हारिखौसो खिथायोमोन होनदों आरो कुरु आरो पान्चाल बेफोरो मोनफा मोनफा हारिखौसो खिन्थादोंमोन होनदों माला समाव बैद मुगायाव बेनिफ्राय दं 42 मा होनदों कच राजाफोरा मोननै बाहागोआव गावदोंमोन कच रायजोआ बे जाहैबाय मोनसेया कच बिहार आरो मोनसेया मामोन होनदों सानजानिया बे जाहैबाय कच हाजो आरो कच बिहार मोननै बाहागोआव गावदोंमोन कच बिहारा दा सोनाबनिया कच बिहार दाबो दं सानजानिया कच हाजोमोन कच हाजोआ दा गैलिया दा बेखायनो बे कच हाजो पद्मिनि खोन्दोआ गाहायनि गोदान दिल्लीनि सोर सुल्तानजों सोमोन्दो दं आरो बे पद्मिनि सासे रानि बियो जाहैबाय आलाउद्दिन खिलजिनि समाव जादों बेखायनो आलाउद्दिन खिलजिजों बिहा सोमोन्दो दङ बेनिफ्राय दङ गाहायाव मख'नाय आसामनि बबे जिल्लाया अरां हारिमायारि हाग्रामायाव गोलैयो होनदों सनितपुर आरो दा आथिखालाव उदालगुरियावबो नांजाबो एसे बेखायनो सनितपुर जिल्ला उदालगुरिया बाहाय अपसनाव गैफाया होमब्लाबो सनितपुराव मेनलि दं नालाय सनितपुर जागोन बेयो बेनिफ्राय दं गाहायनि बबे मोनसे रादाब बिलाइया भारतनि गिबिसिन रादाब बिलाइ बे जाबाय बेंगल गेजेट जन आगस्टार हिकिरजों फोसावजानाय बे बेंगल गेजेट दा बेखौनो गोसोआव लानांगोन बेनिफ्राय दङ नेक्स्टआव गाहायाव बबे बुरलुंबुथुर दैमानि देरसिन दालाय दैमा एबा दालाय दैसा बे जाबाय सुबनसुरिया बयनिख्रुइबो देरसिन बुरलुंबुथुराव गोग्लैहैनाय दैसा आयतन महरै गाहायनि बबे गेसआ बारमण्डलनि 78 जौखोन्दो नाइट्रजेना बांसिन नाइट्रजेन 78 अक्सिजेना 20.94% बेनिफ्राय कार्बन डाइ अक्साइड 0.03% दा बेखायनो बेयाव नाइट्रजेनासो 78 बाहाय दङ गाहायनि बबे लैथोमाया फ्लरिडानि बोहैथि दाहारखौ मोननाय जायो बे जाहैबाय साउथ आटलान्टिकआव गोलैयोमोन बेखायनो आटलान्टिक लैथोमा साउथ बा नर्थ बेबायदि होननायथ' गैया आटलान्टिकआनो नालाय बेखायनो आटलान्टिकआव गोलैबाय बेयो बे एखे बेनिफ्राय गाहायाव दंबावो भारतनि मानसमा ग्रीनिच गेजेर मानसमनिफ्राय फारागा बबेया होनदों बे जाहैबाय 5 घन्टा बेनिफ्राय 30 मिनिट्स एबा 5.5 घन्टा जाहैबाय बे ओंखायनो सि अपसन बेनिफ्राय दङ गोदान आसामनि बर्मन फोलेरनि गोदोनि आसामनि बर्मन फोलेरनि जोबथा राजाया सोर बे होनदों भास्कर बर्मन आरो बेनो देरसिन राजामोन आरो गायसनगिरिया जाहैबाय पुष्य बर्मनमोन बाहाय दङ सिगाङावनो पुष्य बर्मना गायसनदोंमोन बेनिफ्राय लास्ट राजाया भास्कर बर्मन आरो बेनो देरसिन राजामोन बेनिफ्राय दङ गाहायाव होदों सोर बे गाहायनि बबे मोनसेया असमिया सल'मायाव नैथि मुलुग दावहानि सोमोन्दै बरनायनाय दङ बे जाहैबाय जंगमाव नैथि मुलुग दावहानि सोमोन्दै मख'नाय दङ आरो बे जाहैबाय इन्डिया आरो बार्माजों दावहा जानाय समाव जादोंमोन बे समावहाय ब्रिटिश दंमोन इन्डियानिफ्राय आरो बार्मामोन ओंखायनो बार्मा आरो ब्रिटिशजों जानाय बे इन्टारनेसनेल सेकेन्ड वर्ल्ड वाराव बे जादों ओंखायनो बेखौ लिरदोंमोन जंगमाव बेनिफ्राय दङ हासा आरो हासिंनि माने मेन्टेल आरो खरनि सिमाया जाबाय होनदों बे जाहैबाय महर'फेसिक डिसकन्टिनिटि बे जाहैबाय फार्स्ट अपसनानो बेयो महर'फेसिक बेनिफ्राय डिसकन्टिनिटि बेनिफ्राय दङ हिमालयाव थानाय जिल्लाया मोनसे मा होनदों जिल्लाया हाजोमा लामा जाय नेपाल एबा जम्मु आरो काश्मीरनि गेजेरजों दङ हाजोमानि बे मोनसे लामा जायखौ माउन्टेन पास बुंनाय जायो बेनिफ्राय प्रपार्टि एन्ड ब्रिटिश रुल इन इन्डिया बेखौ सोर लिरदोंमोन बे दादाभाई नौर'जि लिरनाय बेनिफ्राय दङ इल'निना मा होनदों इल'निना जाहैबाय मोनसे गोजौआव होनाय जेबो मोनसेबो नङा आस्थाम महरनि गेदेर अन्थाइ थाफा बेबो नङा बालाहामानि निजोरा बेबो नङा मोनसे रोखोमनि हाजो बेबो नङा बे जाहैबाय वार्मिं अफ सारफेस वाटार माने दै खारथायनि दै दाहार लैथोनि दै सिंनि दाहारखौ दिन्थिनायसो होनदों लैथोनि दै सिंनि दाहार बे जाहैबाय इल निन' बेनिफ्राय दङ गाहायाव दङ बैदोथोबनि कमौली तामानि लिरथिया बबेयाव दङ होनदों माने बे जाहैबाय कपार प्लेटआ बबेयाव दंनो कमौली कपार प्लेटआ बे जाहैबाय बानारसआव दङ एबा उत्तर प्रदेशनि बानारसआव मोननाय जादों बेखौ दा बेखायनो बेयो बानारसआसो जागोन उत्तर प्रदेशआवसो मोनदों बेखौ बैदोथोबनि कमौलीखौ आसामावबो मोननाय गोबां दङ गुवाहाटीयाव मोननाय बेफोरखौ नोंथांमोना नाय बेनिफ्राय दङ गाहायनि सोर ब्रिटिश जेनेरेला गेजेर भारतनि तान्त्या ट'पी आरो झान्सीनि रानि लक्ष्मीबाईखौ फेजेनदोंमोन बे जाहैबाय केम्पबेलआ बेखौ फेजेननो हादों बिसोर सानैखौबो बेनिफ्राय दं गाहायाव होनाय सोर सासेया महेनज'दार' नोगोर दिहुननायाव लोब्बा दं बे जाबाय डक्टर R.D. बेनार्जीआ महेनज'दार'खौ संदाननायाव दंफायोमोन बिथाङानो रिसार्च खालामदोंमोन गाहायाव होनाय महाराष्ट्रनि सोर समाज फोसाबगिरिखौ प्रार्थना समाजनि गाहाय दैदेनगिरि होनना बुंनाय जायो बे जाबाय M.G. रानाडे बेखौ मिथिखागौ बेनिफ्राय दङ सानखौरांनि नैथि देरसिन ग्रहसाया जाबाय शनि बेखौ गोसोआव लानांगोन बेनिफ्राय
गाहायनि बबे मोनसे भारत हादरनि बिसायख'थिनि नेमखान्थियाव गोग्लैयो होनदों बे जाहैबाय जाय बांसिन मोनो बेनो देरहानाय खान्थि जाय केन्डिडेटआ बांसिन भट मोनगोन बेनो देरहागोन बेखायनो बे जाहैबाय भारतनि बिसायख'थियाव बे मोनसे बाहागो बेनो गाहायनि बबे मोनसे सुबुं दारारिनि आखुथायाव गोग्लैया होनदों गोग्लैयासो होनदों बे जाहैबाय नेगेटिभआवसो दं बेखायनो बेहाय राजानि फिसायासो राजा जाफिननाय बेथ' डेम'क्रेसि नङा बे जाहैबाय राजानि एबा किंडमनिसो गोलैयो ओंखायनो बे लास्ट अपसनानो बेनिफ्राय दं 63आव दङ फैदो बे जाबाय भारत हादरनि संबिजिरनि 80 दफायाव सोसननाय रावनि अनजिमा बेसेबां बेखौ बयबो हायो 22 बेनिफ्राय दङ कयखाल्फ बिथांखिया सोमोन्दो दङ होनदों बे जाहैबाय सावस्रि मेडिकेल बिफानथिजोंसो बेखौ बानायनाय जायो मानो होनबा इउनियन मेडिकेल मिनिस्ट्रियासो हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार बेखौ फोसावदों बे जाहैबाय कयखाल्फ बे बिथांखि स्किम बेयो ओंखायनो सावस्रि खोन्दोजों हेल्थ डिपार्टमेन्टजों सोमोन्दो दं बेनिफ्राय फैदो बारलायबाय बेनिफ्राय दङ गाहायाव होनाय राष्ट्रपति महाराष्ट्रनि सोर बारग'लांबाय थांगासिनो दङ नेक्स्टआव फैदो नैबे नेक्स्टआव नैबेसो बे जाहैबाय फैदो भारतनि हादरनि संबिजिरनि दफा 21A गाहायनि बबे मोनसे सोमोन्दो दं होनदों बेहाय जाहैबाय आर्टिकेल 21A जोंना इण्डियान कनस्टिटिउसनाव सोलोंथाइ एबा इडुकेसननि बागै सोसननाय जादों इडुकेसननि माने सोलोंथाइनि मोन्थाय बेखौ जिहेतु सोसननाय जादों 2010आव बे जाहैबाय बेयाव सोसननाय जादों आर्टिकेल 21 एबा 21A बेनिफ्राय दङ हाइपार मार्कआ मा होनदों हाइपार मार्कआ जाहैबाय मोनसे मा होनदों मोनसे सुपार मार्केट आरो बेयो मोनसे मा होनदों बिफानारि सामलायजानाय गला माने डिपार्टमेन्टेल मेनेज खालामजानाय डिपार्टमेन्टजों बेनिफ्राय बियो आरो मोनसे सुपार मार्केटबो बेखायनो बे जाहैबाय अपसन ए आरो बि मोननैबो बेखायनो सिआ जागोन एन्सारा ए आरो बि मोननैबोआ बेनिफ्राय दङ नेक्स्टआव 67आव भारत सोरकारा 1983 मायथाइयाव गायसननाय सोरकारि आय'गखौ गथायना होनाय बिफाना जाबाय मानि थाखाय सोरकारि आय'गखौ दानाय जादोंमोन होननाय जादों बे जाबाय मिरु सोरकार रायजो सोरकारनि गेजेराव पर्टफलिय' रानलायलायनायनि मोनसे थांखि बेखायनो बेयाव होनाय जादों फार्स्टआवनो अपसन दङ मिरु सोरकार रायजो सोरकारनि गेजेराव सोमोन्दो आरो गोहो रानलायनायनि सायाव नायबिजिरनाय बेनोमोन बिसोरनि सोरकारि आय'गनि मोनसे हाबाफारिया दानिया दं बाहाय 68आव दङ मा होनदों भारत हादरनि संबिजिरनि बबे मोनसे दफानि हेफाजाबाव रायजो सोरकारा संबिजिरनि नेम बादियै सोरकारा सालायनो हायाखैब्ला बेखौ हादोरगिरिया लाङो बे जाहैबाय 356 356 बेखौ बयबो मिथिगौ थांनाय 2019 जिहेतु जोंहा जम्मु आरो काश्मीरखौबो बेबायदि खालामदों माने मन्त्रि एबा स्टेटनि सरकारा सामलायनो हायाबाथाय सेन्ट्रेला लानानै थांगोन बेखौ हादोरगिरिनि नेम बादियै बेखायनो जम्मु काश्मीरखौबो 356 आर्टिकेलनि गेजेरजों सिफायदों बेखौ नोंथांमोना बयबो नुबाय जानांगौ खोनाबाय जानांगौ बेखायनो जुदि स्टेट सरकारा जुदि सामलायनो हायाबा कनस्टिटिउसननिफ्राय गारबा जायोबा बेखौ हादोरगिरिया सिज खालामनानै गावनि आखायाव लायो होनदों बेखायनो बे जाहैबाय आर्टिकेल 356 बेनिफ्राय दङ नैबेयाव थांनाय 2021 मायथाइनि सुबुं सानखो बादियै आसामनि बबे जिल्लायाव बयनिख्रुइबो लेखा गोरोंसिना खमसिनमोन होनदों खमसिनखौसो सोंदों बे जाहैबाय धुब्रिमोन बे जाहैबाय 53.34% ल'थारमोन धुब्रिया दा थांनाय 2021 साननाय बादियै दायो दङ भारत हादरनि सेथि 5 बोसोरारि बिथांखिनि गाहायै बबे मोनसे मडेलनि सायाव लानाय जादों बे जाहैबाय हेरड टमार मडेल बेखौ लानाय जादों हेरड टमार मडेल बे सेथि 5 बोसोरारि बिथांखियाव फार्स्टआव बेनिफ्राय भारत हादरनि बबे मोनसे रायजोआ पन्चायती राज खुंथाय सोलिग्रोजेनदोंमोन बे जाहैबाय राजस्थानाव सोलिजेनदोंमोन पन्चायत राजआ बे फार्स्टआव राजस्थानाव खालामजेनदों बेनिफ्राय कारेन्सि नट आरो कइन्सखौ मा बुंनाय जायो बे जाहैबाय फिएट आरो लिगेल मोननैबो माने फिएट आरो लेगेल मोननैबो मा होनदों फिएट मानि आरो लिगेल टेन्डार बे मोननैबो मा लानाय जायो माखौ कारेन्सि एबा कारेन्सिनि नटखौ आरोखि माने फैसा बिलाइ आरो फैसा गथाखौ बेखौ मा होननाय जायो लिगेल टेन्डारबो होनो आरो फिएट मानिबो बुंनाय जायो फ्लेट नङा दे फिएट मानि बेखायनो बि आरो सिआ एखे ओंखायनो होमबा डिआव दङ बि आरो सि मोननैबो बेनिफ्राय दङ नाम्बार 73आव कनसेप्ट अफ इउटिलिटि सानखांथाइखौ सिगांथार बुंजेननाया जाबाय बे बेन्टामा इउटिलिटिनि फादारबो होनना बुंनाय जायो बेखायनो बेखौ सानथांजोंद्राया बेनो बेन्टाम बेखायनो फादार अफ इउटिलिटि होननानैबो बुंनो हागौ बे जाहैबाय बेन्टाम बेनिफ्राय इक'नमिकनि फादारा सोरमोन एडाम स्मिथ बे
बेनिफ्राय दङ 12थि 5 बोसोरारि बिथांखिखौ आवग्रिनानै लादों। 12थि 5 बोसोरारि बिथांखि बे जाहैबाय जोंनि इन्डियानि 5 इयार्स प्लेनिं। बेखौ फार्स्टनिफ्राय 1951 निफ्रायनो फारि फारि नायबो बबे इयारसिम मोनसे सेथि नैथि थार्ड फर्थ बेफोरदि मारै जाबोदों बे। दा बेहाय दङ 12थि 5 बोसोरारि होनदों बे 2012 निफ्राय 2017 सिम सोलिदों। 17 निफ्राय दा जोंनाव 19 सिम बेयो 13 सोलिगासिनो दङ। बेनिफ्राय दङ 75आव मा होनदों बुहुमनाङैनो रां दैथायहरनायनि ट्रेन्सफार खालामनायनि बेलायाव बबे मोनसे बाहायजायो बे जाबाय सुइफ्टआ खामानि जायो। सुइफ्ट बेखौ बयबो मिथिगौ, इउटिउबारफ्राथ' बयबो मिथिगौ। मानो होनबा इउटिउबारफोरनि फैसाया बाहेरानिफ्राय फैयो, इन्टारनेसनेलनिफ्राय फैयो, मा USA निफ्राय फैगोन। दा बेखायनो USA निफ्राय इन्डियायाव फैनांगौबा सुइफ्ट नांगोन, सुइफ्ट कड नांगौ। बिथांमोना एकनि बेंकआव नागिरनानै लायनांगौ जायो सुइफ्ट कड। बेखायनो बे जाहैबाय बयबो मिथिगौ बेखौ गोरलैयैनो जायफ्रा इउटिउब चेनेल बा बाहेरानिफ्राय फैसा बिजनेस खालामो बे जाहैबाय बुहुमनाङै रां दैथायहरनायाव बाहायजाग्रा सुइफ्ट। बेनिफ्राय दङ भारतनि बबे मोनसे रायजोआव बांसिन सना दिहुननाय जायो बे जाहैबाय कर्नाटकआव बांसिन दिहुननाय जायो। आरो पार्सेन्टेज हिसाबै दा बांसिन आथिखालाव मोनो एबा दङआ जाहैबाय बिहाराव बांसिन दङ। दा आथिखालाव दङआसो, बेनिफ्राय दिहुननाया नङा बियो। दा दिहुननाय हिसाबै लायोबा बे जाहैबाय कर्नाटकआव बांसिनमोन। बेनिफ्राय दङ 77आव सेल्फ हेल्प ग्रुपआ बबे बेंकजों सोमोन्दो दं? बे नाबार्डजों डाइरेक्टलि नाबार्डआल' होखादों सिगांनिफ्रायनो, बेखायनो सिगाङाव बे नाबार्डआनो सेल्फ हेल्प ग्रुपजों सोमोन्दो दङ। भारतनि मोनबेसे रायजोआ मोननै बिधान सभा दङ? माने मोननैयै बिधान सभा एबा बाइकेमेरियेल लेजिस्लेचार दङ। बाहाय मा होनो जोंनाव इन्डियायाव जेरैजाय लकसभा रायजो सभा दङ आरो एसेम्ब्लियावबो माने आसाम एबा स्टेटआवबो मोननै दङ। जोंना आसामना नाथाय मोनसेल' दङ। नाथाय गुबुन गुबुन मोन 7 रायजोफोराव दङ। मोन 7 रायजोफोरनि गेजेराव जम्मु आरो काश्मीराबो मोन 7आव, नाथाय दा जम्मु आरो काश्मीरा इउनियन टेरिटरि जानायखाय बेयो गाबाय। बेखायनो दा प्रेजेन्टलि बेयो मोनबेसे रायजो दङ होनबा बेयो 6ल' जासिगोन, 7 जानाय नंला। मानो होनबा जम्मु काश्मीरा दा स्टेट नंला, बेखायनो बे इउनियन टेरिटरि जानायखाय बे लेजिस्लेचारा बिसिना गैला। बेखायनो 6ल'सै दा महाराष्ट्र आरो गुबुन गुबुन बेफोरखौ नोंथांमोना नायदो। आं उननियाव आपडेटखौ बायबा सोना होगोन। बेनिफ्राय गाहायनि बबे मोनसे खान्थिया भारत हादरनि पार्लियामेन्टारि सेसननि हाबाफारि हिसाबै लाजाया होनदों? बे जाबाय कलिं एटेनसन मसन। बेयो लाजाया पार्लियामेन्टारि सेसनाव, मायाव बाजेटआव बेखौ लानाय जाया। प्रिभिलेन्स मसन बेखौथ' लागोन। बेनिफ्राय फिलिबास्टारखौबो लायो, कुइसन आवार बेबो थायो। नाथाय कलिं एटेनसन बेयो सोरबा पाब्लिकआ फैनानै इमारजेन्सि माबा मोनसे खोथा नांब्रबगौ जानायाव स्पिकारनो बुंफैयोब्ला बेखिनि समावहाय बेयाव बाजेट सेसनाव बेखौ लेंहरनाय जाया। बेखायनो बेखौ कलिं एटेनसन मसनखौ लानाय जाया होनदों। बेनिफ्राय सा सानजा भारतनि बेंखनथायाव सिक्किमखौ सोफानाय जादोंमोन 2002 बेयो। बेनिफ्राय दङ भारत हादरनि संबिजिरनि 6थि दफानि बादिब्ला गाहायनि बबे मोनसे फोरमायथिया थार नङा होनदों? बे गाहायथाराव दङ A, B, C बिसोर गासिबो कारेक्टजोब, बेखौ नोंथांमोना फराय। ओमफ्राय D आव मा होनदों? 6थि दफानि बादि बेंखनथाइफोराव गावसोरनो आयेन आफाद, मावफुं आफाद आरो बिजिरनाय गोहो गासैखौबो होदों बे नङा। जोंनि 6 सिडुल एबा BTC-खौनो जों एग्जाम्पल लानो हायो। BTC-आ जोंना 6 सिडुलाव दाजादों। गोजौनि 3 अपसना एखेजोब जोंनिजों। नाथाय जोंनि BTC-आव गावनो बिजिरनो हानाय, गावनो मावफुंनो हानाय गासैबो पावारा जोंनाव गैजोबा। बेखायनो बे नङा। 6 नाम्बार D अपसना बेयो नङा। ओमफ्राय गोजौनिया गासैबो नंजोबगौ। जनजातिफोरनि थाखाय 6 सिडुलखौ बानायदों। 6 सिडुलनि थाखायनो गासैबो अट'नमास काउन्सिलखौ सोफानाय जादों। बिसोर नंजोबगौ। समाजारि, रांखान्थियारि, राजखान्थियारि हारिसाफोरनि थाखाय रैखाथि खालामनो थाखाय बेखौ बानायनाय जादों, बेबो नंगौ। नाथाय नैबेयाव आयेन आफाद, मावफुं आफाद आरो बिजिरनाय गोहो जास्टिस बेफोरखौ जोंनि काउन्सिलाव होनाय जाया, स्टेटआवसो थायो। बेखायनो बे नङा। बेनिफ्राय बाहाय दङ 82 हिसाबै बाहाय नुगोन भारत हादरनि संबिजिरनि न्याय बिजिरनाय खान्थिखौ बबेनिफ्राय लाबोनाय जादों होनदों? बे जाहैबाय आमेरिका जथाय हादोरारि। बेखौ नायनो गोनांथार। न्यायनिखौ बबेनिफ्रायबा लाबोदों, जास्टिसखौ बबेनिफ्राय लाबोदों, एबा बेनिफ्राय जोङो गुबुन माबि संबिजिरनि भट होनाय एबा राजखान्थिनि मोन्थाइ, पार्लियामेन्टारि गभर्नमेन्ट बेफोरनि बबे कनस्टिटिउसननिफ्राय लाबोदों बे मोनसे चार्ट दङ, बेफोरखौ नायनानै लानांगोन। ओंखायनो बे जाहैबाय नैबेया USA निफ्राय लाबोदों। बेनिफ्राय बिसायख'थि आय'गआव साबेसे बिसायख'थि कमिसनार थायो? माने इलेक्सन कमिसनार साबेसे थायो होनदों? बे 3। बेखौ गोरलैयैनो मिथिगौ। क्लास 10आव जायफोर फरायो बेबो मिथिगौ। चिफ इलेक्सन कमिसनार थायो सासे, आरो बेनिफ्राय लेङायाव इलेक्सन कमिसनार 2 दैदेननाय जायो, गासै 3। बेंकनि हार माने माबि? बेंकनि हार माने माबि? मोनफ्रोमबो बेंकखौ फालांगियारि बेंकफोरा रिजार्भ बेंक एबा मिरुआरि बेंकनिफ्राय लाजोबो। बेखायनो मिरुआरि बेंकआ फालांगियारि बेंकफोरनो रां दाहार हरनाय बिनि सुद, बेखौनो बेंकनि हार होननानै हमनाय जायो। जेलाना मिरुआरि बेंक एबा
सेन्ट्रेल बेंकनिफ्राय जेब्ला फालांगियारि बेंकफोरा लाबोगोन अब्ला बेयाव हार एबा सुदखौ बारायना होयोबानो गासैबो बिथिङाव बारायबोजोबो। बेखायनो बेंकनि हार माने मा बेखौनो होननाय जायो फार्स्ट नाम्बार पइन्ट। जोंना मिरुआरि बेंक एबा बुंबा माबाया गोलैगोन रिजार्भ बेंकआ जोंना। बेखायनो रिजार्भ बेंकनिफ्राय गासैबो दाहार लाबोजोबगोन। बे दाहार लाबोनायाव रिजार्भ बेंकआ जाखिनि हार लागोन एबा सुद लागोन बेखौनो बेंकनि हार बुंनाय जायो। बेनिफ्राय दङ पार्लियामेन्टारि सोरखार खुंथायाव गाहायनि बबे मोनसे बाथ्राया गोरोबो होनदों। पार्लियामेन्टारि सोरखार खुंथायाव हादोरगिरिया मुङावल' थायो बेथ' नंखागौ। जेरै इन्डिया जोंना पार्लियामेन्टारि गभर्नमेन्ट सोलियो। जेरै पार्लियामेन्टनिफ्राय लिडार अफ दा पार्लियामेन्ट हाउस जाय मा होनना बुङो प्राइम मिनिस्टार बेनो सालायो। नाथाय जोंना प्रेसिडेन्टआथ' नामावल' थायो। बेखायनो बेनो गोजौनि मोनथामा नङा, बे मोनसेयाल'। बेनिफ्राय दङ नेक्स्टआव 86आव दङ भारतनि बबे मोनसे रायजोआ गिबिसिननि थाखाय रावारि बिथिंखौ लानानै दाजानाय जादोंमोन। मोनसे राव पार्टिकुलार लेंगुवेजखौ लानानैनो मोनसे स्टेट खालामनाय जादोंमोन। बे जाबाय अन्ध्र प्रदेश। आरो बे लेंगुवेजखौ जोंबा तेलुगु रावखौ लानानै बेखौ आलदा स्टेट बानायदों। गायनि बबे मोनसे भारतीय रिजार्भ बेंकनि खामानि नङा होनदों। इन्सुरेन्स अफ कइन्सनि सायाव इन्सुरेन्स खालामनाया रिजार्भ बेंकनि नङा। कास्टडिं अफ फरेन कारेन्सिखौ जोंनो ट्रेन्सफार खालामग्रा रिजार्भ बेंकआसो इन्डियानियाव ट्रेन्सफार खालामगोन। बेखायनो बेथ' नंखागौ। प्रिन्टिं अफ कारेन्सि नट्स बेखौथ' खालामखायो। साफायनाया जोंनि बिजाबाव माबायाव फैसायाव गासैबो साफायनाया रिजार्भ बेंकनि गोजा। बेखायनो रिजार्भ बेंकनिसो नाम थागोन। बेनिफ्राय कन्ट्रलार अफ क्रेडिट लानायखौबो गासैबो कन्ट्रल खालामनानै होग्राया बिसोर सुद दहायनो खोन्थाखाबाय हार मानिनाया हार बानायनाया। दा बेखायनो इन्सुरेन्स अफ कइन्सआसो बे गैया। गाहाय बबे मोनसे संबिजिदारि फसंथान होनदों। दा बे मोनथामबो बिसायख'थि आय'गखौबो कनस्टिटिउसनेलि लानाय जादों। बेनिफ्राय रांखान्थियारि आय'गखौबो लानाय जादों। बेनिफ्राय सिडुल कास्टल' नङा सिडुल ट्राइबखौबो बानायदों। बेनिफ्राय बे जायनो माबा होनो सिडुलनि जेसेबांनाखि सिडुलफोर दङ कास्ट ट्राइब आरो बेनिफ्राय OBC MOBC बेफोर गासैखौबो बे कनस्टिटिउसनेल बडि हिसाबै लानाय जादों। नाथाय बेयाव मोनथाम अपसन होदों बेखायनो मोनथामबो। बेनिफ्राय जिर' बाजेट जेबो बाजेट फैसा गैया गारा बबे हादोरा सालायजेनदोंमोन बाजेट गैया लाग्रा होनदों। बे जाहैबाय फार्स्टआव चीनआ खालामदोंमोन। नाथाय बेखौ चीनखौ बाहाय अपसन गैया। नाथाय जोंना USA दङ नालाय USA सेकेन्डआव USA खालामजेनदों बेखायनो USA आरो इन्डियायावबो खालामदों। इन्डिया खालामजेननाया जाहैबाय बिहारा खालामजेनदों होनदों इन्डियानाव स्टेट हिसाबै। बेनिफ्राय बबे बोसोराव भारतारि रिजार्भ बेंकआ राङारि थाखो राननायनि महरखौ M1 M2 M3 M4 महरै रानदोंमोन। बे 1977आव बानायनाय जादोंमोन। दा अब्ला 90सिम जोबफैबाय कुइसना बेखिनियानोमोन। बे थांनाय 2019 मायथाइनि जिहेतु ME ससियेल स्टाडिस पार्टनिफ्राय फैनाय गासै बिसोरो लाजोब्बायानो मोनफ्रोमखौबो। दा बेजोंनो नोंथांमोनहा रिलेटेड खालामनानै देग्लायनिखौबो नायनो हागोन। मानो होनबा बेजोंनो रिलेटेड थानायानो फैखागोन। दा बेखिनि एसेनोसै शेयार खालामनानै होबानो जाबाय। नोंथांमोना गोबां भिउस खालामबासो नोंथांमोननि सायाव जोंबो एसे इन्टारेस्टेड जायो। नङाबा इन्टारेस्टेड जाया। नोंथांमोना बै बाथ्राखौ बुजिनो हाबाय जानांगौ। एसेनोसै गोजोन्थों।